लोगोफोर जोङो भिडिअखौ जागायनायनि सिगां फैदो जोङो बिथांनि कमेन्टखौ फरायनानै लाग्रो। दिनै बिथाङा आंनाव मोनसे कुइसन खालामहरदों। बिथांनि कुइसनानो जाहैबाय, ओइ आंनो अन्नानै खोन्थाहरलाय भिडिअआव बोरै होदेरगोन? नोंनि भिडिअखौ जोबोर मोजां मोनो आं। भिडिअआव बोरै थाम्बनेलखौ होयोनो? जानो हागौ दासिमबो बिथाङा इउटुब चेनेल गोदान खुलिदोंब्लाबो बिथाङा गावनि थाम्बनेलखौ एड खालामनो हायाखै, एबा दासिमबो बिथाङा इउटुब चेनेल खुलिदोंब्लाबो माने इउटुब स्टुडिअजों दासिमबो भेरिफाइ खालामाखै। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनो, जोङो माबोरै गावनि चेनेलखौ जोङो वाइटि स्टुडिअ एबा इउटुब स्टुडिअजों भेरिफाइ खालामो। जों जेब्ला इउटुब चेनेलखौ इउटुब स्टुडिअजों भेरिफाइ खालामा अब्लासिम जोङो थाम्बनेलखौ गावनि भिडिअआव थाम्बनेलखौ एड खालामनानै लानो हाया। दा नै आङो आंनि इउटुब स्टुडिअखौ अपेन खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। माने आंबो आंनि बे चेनेलखौ दासिमबो इउटुब स्टुडिअजों भेरिफाइ खालामाखै। नै दा आङो बेयाव थाम्बनेल एड खालामनानै लानो सानदों। नै आं दा बे पेन्सिलनि आइकनाव क्लिक खालामनानै होबाय। दा आङो नैबे कस्टम थाम्बनेलाव क्लिक खालामनानै होयोब्ला नै आंना बेबायदिसो श' जागोन लोगोफोर। मानो होनोब्ला आङो दासिमबो बे आंनि इउटुब चेनेलखौ आङो इउटुब स्टुडिअजों भेरिफाइ खालामाखै, ओंखायनो आंनाव बेबायदि श' जादों। दा आं बेयाव थाम्बनेल लागायनो सानब्लाबो थाम्बनेलखौ लागायनो हानाय नङा। जेब्लासिम भेरिफाइ खालामा अब्लासिम आङो थाम्बनेलखौ लागायनो हानाय नङा। दा जोङो फैदो बिदिब्ला थाम्बनेलखौ लागायनो थाखाय जोङो गावनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लानांगोन। आं दा आंनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै गुगोलाव इउटुब स्टुडिअ सार्च खालामनोसै। इउटुब स्टुडिअ सार्च खालामनानै आङो नैबे गोजौनि थिर आइकनाव क्लिक खालामनानै आंनि डेस्कटप साइटखौ अन होनानै लाग्रोनोसै। दा आङो डेस्कटप साइटखौ अन होनानै लाखांनायनि उनाव नैबे साइन इनआव क्लिक खालामनानै होनोसै। साइन इनआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो आंना इउटुब स्टुडिअआ अपेन जाबाय गुगोलाव। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंना नै इउटुब स्टुडिअआ अपेन जाबाय। दा जोङो गावनि चेनेलखौ भेरिफाइ खालामनो थाखाय नैबे गाहायनि सेटिंआव क्लिक खालामना होनांगोन। नैबे आं दा थिर आइकन होनायाव बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो गोबां अपसन नुजागोन। बिनि उनाव नैबे सेकेन्डनि चेनेल होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। दा आं नैबे चेनेल होननाय अपसनाव क्लिक खालामनोसै। नै चेनेल होननाय अपसनाव क्लिक खालामनाय लोगो क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो बेबायदिनो गोबां अपसन नुजाबावगोन। बिनिफ्राय उनाव नैबे बेसिक इनफ' एडभान्स सेटिं, नैबे फिचार्स इजिबिलिटियाव क्लिक खालामना होनांगोन नैबे लास्टनियाव। दा बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो नैबे सेकेन्डनि आं थिर आइकन होनायाव क्लिक खालामनानै होनांगोन। नै आं दा बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। नै बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों भेरिफाइ फन नाम्बार। माने आङो दासिमबो बे आंनि चेनेलखौ आंनि वाइटि स्टुडिअजों भेरिफाइ खालामाखै। दा आं बेयाव क्लिक खालामनानै नैबे क्रोमआव क्लिक खालामनानै होनोसै। दा बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो बेबायदि श' जागोन। दा नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गाहायाव फन नाम्बार नुनो मोनदों, इउआर फन नाम्बार। माने जोङो भेरिफाइ खालामनो थाखाय गावनि फन नाम्बारखौ होनानै लानांगोन लोगोफोर। नै दा फार्स्टआवनो दङ सेलेक्ट इउआर कान्ट्रि, बेयाव जोंना इन्डियाखौ सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव गावनि फन नाम्बारखौ सेलेक्ट खालामना होदो, गावनि फन नाम्बारखौ टाइप खालामना होदो नैबेहाय। बेनिफ्राय नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों टेक्स्ट मी दा भेरिफिकेसन कड। माने नोंथाङा नोंथांनि क'डखौ टेक्स्ट मेसेजाव फैजानो लुगैदों ना नोंथाङा कलाव फैजानो लुगैदों, नोंथाङा गावनि गोसो बायदि होनानै लादो। आं दा मेसेजाव होनानै नैबे गेट क'डआव क्लिक खालामनानै होनोसै। गेट क'डआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगो आंना नै 6था भेरिफिकेसन क'ड फैबाय। दा आङो बे 6था भेरिफिकेसन क'डखौ आङो नैबेहाय साबमिट खालामनानै होनोसै। नै दा आं बेयाव साबमिट खालामग्रोनानै लानोसै। दा आं बेयाव साबमिट खालामखांनायनि उनाव बेयाव फिलआप खालामखांनायनि उनाव आङो नैबे साबमिटआव होनोसै। नै दा आङो बे साबमिटआव क्लिक खालामनोसै। साबमिटआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै लोगोफोर फन नाम्बार भेरिफाइड, माने एबारसो आङो थाम्बनेलखौ एड खालामनानै लानो हासिगोन गावनि भिडिअआव। दा आङो सिगां थाम्बनेलखौ एड खालामनानै लानो हायामोन। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो थाम्बनेल एड खालामनानै लागोन। नै आंना दा भेरिफाइ जाबाय फन नाम्बारा। आंना बे चेनेलजों आङो इउटुब स्टुडिअखौ भेरिफाइ खालामनो हाबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर दासिमबो इउटुब चेनेल खुलिदोंबाबो दासिमबो भेरिफाइ खालामनानै लायाखैब्ला बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय। दा आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै आङो थाम्बनेलखौ लागायनो हादोंना हायाखै। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। नै दा आङो आंनि इउटुब स्टुडिअखौ अपेन खालामफिनबाय। इउटुब स्टुडिअखौ अपेन खालामनानै आङो बे थिर आइकनाव क्लिक खालामनानै होफिननोसै। सिगां समाव आंना भेरिफाइ खालामाखैमोन, दा आङो भेरिफाइ खालामबाय। नै दा आं कस्टम थाम्बनेलाव होनानै आङो दा बेयाव जिखुनु मोनसे थाम्बनेलखौ एड खालामनानै लानोसै। दा आङो भेरिफाइ खालामनायनि उनाव नै आङो दा जिखुनु मोनसे थाम्बनेलखौ एड खालामनानै लानो हाबाय। गोसो बायदि नोंथाङाबो
भेरिफाइ खालामखांनायनि उनाव गाव गावनि गोसो बायदि थाम्बनेलखौ एड खालामनानै लानो हागोन लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। अननानै मोजां मोनदोंब्ला चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामना गालांदो। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक्स फर वाचिं। लाभ इउ। बाय बाय।